आबा गुथाल उन्दुला नों दसे हा आयै गरमथार मोनदों गरम मोनदों दुगैनो हा नाङा दे दुगैनांला दहायनो खेबनै दुगैखाबाय बांद्राय दुगैबाय थाब्लाबो लोमजागोनसो खोमा नाङा दे नाङा दुगैनाङा आयै आबैया मा अबाव थांदों आबैया मिथिं दंनो गामियाव बेयावनो थांदों आंखौ मानो लांफायासै आबैया गरमथारना बेनिखायनो आबैया लांफायाखै नोंखौ आयै नोंनि साइकेलखौ सालायगोन केवट केवट गोग्लैगोन हायाबा क्लिं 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 हाया दे नोङो आबा गोग्लैगोन साइकेलानो गोजौथार आं मोनानो आबा हायाव मानो जफिनखौ नोङो धुला नांफिनजोबगोन दा ड्रेसानो आं सुना होखागोन ड्रेस सुग्राया बियो गस्ला सुगोन बियो दुस्त आं सुगागोन आं मैयाबो आंनि रुमालखौ सुना होदों दे खेले दसे खेले दे बेनिफ्राय उन्दुनो फै दे नोंबो थाथ' नों गेलेबाय थाबा बेयाव आं सोलाबथ'वा बै मोसौ गलिखौ सिबैनि आं दे मानसिबो दंना गैया बिस्रा ओइ गुथाल बिमा दरजायाबो गेंनाय माथो ओइ मानसि दंना गैयाहाय ए गुथाल राजा आया अबाव थांदों नोंसिनिया आया बारियाव अमा आदार हैदों ए अमा आदार हैदों दे होनब्लालाय फैथोंसै दसे नेथ'नोसै आं ए नोंसिना आबैया गैया अबाव दं नों आबैयालाय आबैया गामियाव थांदों ए आब'सो माथो फै जिरायफै नांला दे आगै जिरायथ'ला ओइ आं माबा मोनसे बाथ्रा सोंनो फैदोंमोन ए आब' मामोनबा माबा नोंसोर माथो बानलु खेबजां फानोनो बेखौनो लांनो फैदोंमोनहाय आङो जानो लुगैसोदोंनो गथ'फोरा थाइसोदोंबोनो नोंसिना सगाव माथो दामानो बारानो नोंसिनिफ्रायनो लांसै आङो अ दे लांनो हागोन दे बेनिफ्राय अमायालाय माबेसे दङ गैया आब' मासेल' फिसा मासे बायनानै लाखिदों आङो ए आब' थाइबेसेसो नांगौ दे हर 10थासो औ दे खानि र' आङो बेनिफ्राय फैसायालाय बेसेथो थाइसेयावलाय बेसे खरि फानो सगावलाय माथो 10 थाखायाव थाइब्रै मोनोनो ए नंगौ नामा आब' आंबो मिथिया र' आइयासो फाननो लाङो गेजेर गेजेर जेनेबा सगाव बायबोलाथाय 10 थाखायाव थाइब्रैल' मोनो बेनिखायनो नोंसिनाव दा बायनो फैबाय थाइसे बारा मोनगोन होननानै थाइसेसो बारा हरदो दे आब' जागोन दे लांनो हागोन हरगोन आङो थाइसे बारा औ दे हर थाइसे बारा हर आरो माब्लाबा बायफैबावगोन आङो बै गथ'फोरा माबा बानलुनि आसार बानायगोन बुंबाय थादोंमोन बेसेबा जाखायो गथ'फोरा साननैसो उनाव लांफैबावगोन आङो रावनोबो हरखानांला दे आब' जागोन दे दोनगोन आङो बेनिफ्राय बिखुनजोआलाय अबावथो थांदों ए आयाना मिथिं दं होननानै बुंदोंमोन बेयावनो थांदों ए बेनिफ्राय र' बे बानलुआलाय मुलि सुलि होलाबायदों नामा मुलि होबा जानो बायोलै आङो गोथां जानाय जायोना ए होआखै दे आब' अबावथो मुलि होनो न'आवनो गायखानायसो न'आवनो माबा गोबोरखि आरो हांगारसो होदों अ जायो बेफोरखौनो होनांगौ मुलि होबा जाजायालै बेफोरखौ गोथाङै जाग्रा बुस्थु ना औ जोंहा मुलिफोर होखाया बेफोराव न'आवबो जानाय जाखायो नालाय आरो ओरैनोसो न'आव जानो होननानैसो गायना नालाय अबावथो मुलि होनो मुलि बायबा आरो फैसासो खरस थाङो अ रितु खामानि मावग्राफोरा अबाव थांजोबखो सासेया न'आव थांदों दाहाय फैगोननो आरो सासेया हाथाय खालामनो थांनो होदों आङो जेबो गैला न'आव बेसेबा बुस्थु नांगौ जादों बेफोरखौनो लायनो होदों आङो मानोथो सासेखौलाय हरखाब न'आव थांनो होखो नोंलाय आं बुंदोंमोन ना रावखौबो न'आव थांथ'नो होनाङा होननानै जेबो नङा रादाय बियो फैफिनखागोन बिना न'आ खाथियावनो ना आलथु फालथु खालायबाय थायो दे बिसोरो बेबायदि नङा थाबनो लिंहरखा फन खालायनानै आरो फैयाबाथाय फैसा दानखागोन आङो सासेयानो मावख' हाया बेसेबा खामानि दङ आंना गस्लाफोरखौ इस्त्रि मारि दोङो ड्रेसफोरखौ पेकिं खालायनो दोङो मा बुस्थु लानो दोङो बेफोरखौ सोर खालायगोन लिंहर माबार लिंहर साहाबा लिंहरदो होननानै बुं दे लिंहरगोन दे बे खामानि मावग्राफ्राबो बांद्राय बुङाबा लाइसो मोनो चान्स लानो नागिरबाय थायो बिसोरो आरो रितु बे बाबानि गस्ला माखासेयाथ' बाथरुमाव गोग्लैना दंजोबो मानो सुनो होआखै नोङो दाहाय सुगोन होननानै बुंदों बियो
नोंनि बेबायदि गुरै आखला जाया दे रितु एसे स्ट्रिक्ट जानांगोन बिसोरजों मिथिबायना नङाबा नोंखौनो थगायनानै जागोन हो आरो आं दाखालिनिफ्रायनो बुंखाबाय दङ गाबोन थांगोन होननानै बुस्थुफोरखौ दिनैसिमबो रेडि दोनाखै बिसोरो गाबोन फुङावनो थांगोन आङो फुङाव आरो हाखु दाखु खालायनो जागोन दे आं दानो फन खालायगोन आरो जायबो गस्लाखौ इस्त्रि मारियो मोजां इस्त्रि मारिनो रे खेबसे मारिनो होनायावबो जानला मानला खालायनानै होदों एसेबां गिदिर खामानियाव थाङो आङो गस्लाफोरखौ आरो भिखारि बायदि खालायना हरजोबो जागोन दे साला खामानि मावग्राफोराबो फैसाखौबो नांगौ थाबनो खामानिफोरखौ मोजाङै मावनो रोङा साला साबिरा खिन्थु रेडि थानांगोन आंना गस्लाफोरा पेकिंफोरा ओइबोलानो खालायनो होखा दाबाव औ खालायनो होगोन दे नोंलाय अबावथो थांनो एसे खामानि दं आंना थांना फैनि आं फै मुनु फै नोंसोरखौ गलियाव खानानै दोनहैखानोसै आं मोसौबो गाइखेरसेनो थांनांगौ फै मुनु थाब फै अखाबो हागोनसो खोमा एसे खोमसि जाबोहांबाय थ' माथो बुरै बेन्सननि माबाफोर फैदोंनो अबावबा जमा हैनांगौनोहाय बे लावगा बिमायासो खोन्थादोंमोन आंनो थांनो नामा अफे बारजों थांनांगौ आंलाय जाम्बि कागजल'सो जमा हैनांगौनो कागज बान्थि जागोन बे आखायाव थाइसेबो फैसा गैया माजों थांनो बिलाय आयौ फिसाज्ला साख्रि मावनाय थानायानो बेबायदि बुंबाय समाया मदरानो फिसाज्ला साख्रि मावनाय बे हिन्जावनि दख'ना सिङाव थाग्राया फिसाज्लाखौलाय मानोथो बेबायदि बुंलाबायो दख'ना सिङाव थाग्रायानो बे हिन्जावनि जेबो बुंनो हाया हिन्जावखौ आंनो थाइसे फैसा होआ बियो नामाव साख्रि मावदों थाइसे फैसा होआ जानोबो मोना आङो मोनथिबाय थाइसे फैसा गोमारा माथो सानदों नोंसोरलाय थास' बिबार फाननानै थास' आथिं फाननानै मायबा फाननानैसो आंनि खरसखौ दिहुनगासिनो साख्रि मावनाय मानोबो साख्रि मावनाय बियो हिन्जावखौल' सिनायो बियो बेदर फुवासे बायना जाहोफेराखै आंखौ नोंनियाबो खुखाया बारा जोंनाव थाबासो मिन्थिगोन नोङो ओंखामखौनो होनो नागिरा आंनो होखारांसो सैमा बायसासो खालायखायो नोंनानो मोजां फिसाज्ला गैया बिहामजोल' फिसाज्ला थाबा बांसिनसो नायफिना फिसाज्लाफोरा मोनथिखा नोंना मालाय बिहामजानो मोजांखा फिसाज्ला गैया मोजां जादों नोंहा नोंना मालाय बिहामजानो मावै जाहोखायो जेबो मावखानाङा मावनायालाय मावो र' जोंहा बिहामजोआलाय खैथ' नोंस्रा गामियावनो बयबो मिथिगौ नोंसिनि बिहामजोआ मावथि होननानै जोंहानि बिहामजोखौ नायहैनाय उन्दु थागोन मबाइलल' नायगोन जेबो खामानिखौनो मावखाया आंखौल' फासिबाय थायो बुरिखौनो नोंहाबो जानला मानला बुंलाबायो खोमा नोंनाबो खुखाया बाराना बेखायनो सैजाया खोमा नोंबो हौवा जानला मानला बुंलाबायोना नोङो न'आहाय मा बुङा नोंहाबो मोजाङैनो रायज्लायनो रोङा खोमा आरो माथो नोंहाबो न'आवनो थाया गिदिंथिंबाय थायो लोंथिंबाय थायो लोङाहाय मा एसे सम होनांगौ बिहामजोफोरनोबो अननांगौ गावनि फिसा बायसानो असे फिसा बायदि सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायनांगौ गोरोबलायनानै थानांगौ मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ खोन्थालायनांगौ सावरायलायनांगौ बेबायदिसो अननायफोरा बारियो नङा होनबा गावनि बिमाया फिसाजोखौ जेरै अनसि लाखैयो मोजां गाज्रि रायज्लायनानै सावरायलायो बेबायदिनो बिहामजोफोरजोंबो रायज्लायनांगौ सावरायलायनांगौ गावनि असे फिसा बायदि अनलायना थानांगौ आरो जाथाराहाय जोंहानो नोंसाना मालाय खुगा गैया खुगा गिलिर जेबो बुंखाया जोंहाना फंसे बुंबा 10थासो बुंखायो जाथाराहाय बेजों अनबाबो अनजाखाया खामानिखौनो मावखाया नै जाम्बि बिहामजोफोरनोबो एसे सम नांगौ जायो गुबुननि न'खराव फैनानै गोरोबनो नोंबो बि मोनसेखौ बुजायनो रोंनांगोन नों मोनसेखौ बिहामजोआबो बुजायनो रोंनांगोन बायदियै गोरोबलायनानै थाब्लासो सुखु गोजोनै न'खरा सोलिनो हागोन नङा होनबा बुजिखाया मावखायाहाय नोंहालाय मानोथो मावनायावनो नांबाय थायो मावनायफोराबो बेबायदिनो लासैनो रोंलांगोन आरो खायसे आरो सिख्ला समाव बारा खामानि मावाना बेबायदिनो हाबा जानानै एसे गोबाव जाबा गथ' गथाय जालांबा बेबायदिनो मावलांगोन आरो खामानि मावनायखौ लानानैनो बेबायदि नांलायनाय जाबाय थायो मानोथो नोंसोरलाय बेबायदि खामानि मावनायखौ लानानै नांलायलायबाय थायो नों मावनायखौ नों हानायखौ नों मावबाय बिहामजो हानायखौ बिहामजो मावबाय माब्लाबा नोंबो मावफाबाय बिबो मावफाबाय बेबायदिनो सोलिनांगोन आरो माब्लाबा मानसिफोरा गोसोफोरा दुखु जानानै थायो खामानि मावनो बायो मावा नुबा नोंनो मावनानै होनांगौ नोंनो संनांगौ बेबायदि खालायनांगोन आरो बिखुनजोआबो बिहामजोखौ बुजिनांगोन बिहामजोआबो बिखुनजोखौ बुजिनांगोन नङा होनबा मालायनि बिहामजोआ बुजिबाबो जोंहाना बुजिखाया देहाय दे थौ बुजिया दे थौ थांसै गोबाव जाबाय र' दे आइ जोना होनाङा नोंना हले जोना होनायनि आखल दं दे माथो गाइखेरानो गवाखै दिनैलाय मानो गाइखेर गवाखै खुगा नांबाय नामा मोसौआलाय ना जेबोखौनो मोनजायासै दिनै माथो फिसाखौबोलाय खानानैसो दोनखादोंमोन आङो फिसायाथ' जाखायाखै बियो बेसेरिया गाइखेरखौनो होनो हाला माथो आयु हाग्राखौनो मोनजाखायासै खोमा बियो मोसौखौबो दोनदाल होनानै जायगाखौनो मोना मालाय मानसिफोरा हालेवबाय दङ बारियावबो हाग्रायानो गैखाला जायै फोजोबजोब्बाय आरो अखाबो हाना होबाय दा मोसौखौ होनोनो जायगा मोनला
आयौ दालाय माखौथ' फानबावनो जेबो मोनजायाखैना बेसेरे बेखायनो गाइखेरानो गला खोमा दानाबो बायनानै होनो हाला आइया सेरनाय मोनबासो गगौमोन ना मायोथाय ना आंसो सेरनो रोङासै एसे ओंखारनायमोनब्लाबो दालि फुवासेनि खरसा ओंखारगौमोन एसेबो गला गाइखेरानो दा आबानोबो होनांगौमोन एसे बेबो मोनलोंनाय नंला